लाफिन बैसागु नोंखौनो गोसोखाङै गोसोखाङै दिंखियाव अन देनायाव आइनि आसिखौ ख्रुस देफ्रुनायाव दाहासो जाबाय सतबांसाखौ नेवसिनांसिगोनाव जिंगादासि सना सामस्रि जेरैब्लाबो लायखागोन बैसागु जोबसि बै समाव रांखाहैगोन बिखुनजोनि आसि हाबानि थियारि खासै दाउ दाउसि अमा खासि आंहाबो थियारिसै आदा दखना थावसि आफाया बुंखादों हरफानो मोसौ दामब्रि जासान्दि समावनो जानांगोन अब्लाबो मानो मासे बिब्दि दाबुं सना खुगा नांगोन बोथोरा थांगोन आरो फैगोन जोंलाय सानैजों हाबा जाखागोन नों बुंब्ला दिनैनो थांना आं बुंखा थाहैखागोन बैसागु जोबबोला बोथोरा थांबोला दाउ खौवौआ रंगबोला माथो सानदों आदा आइनि आसिया रानाबोला बिद्दा बोलै सना जिउआव नोंनो आंनि खैना बिखुनजोनि आसिया रानस्लाबाब्ला बैसागनि जोबथायाव हाबा लाखारगोना दोनदो आदा बेलेन्स गैला आफायाबो नङा गुबुन बायदि साख्रियावला रिसार्च सोना हरगोन गाबोन फानना जरासे दाउला रसना सोमस्रि जिंगा दासिहाब दान्दिसे उनाव हरनि आं 10 रांनि टपआप नोंनि फन मोनाब्ला गोसोआ जाया आंनि हौवा